खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आलादा लामा जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा। नगावआव गोमानाय सुबुंनि सह'खौ सिखाजों दाननाय हालोदाव मोन्दों। आयेन बेरेखायै बाला जावनायखौ दिन्थिनो नाजानाय 3 लाइमोना गुलि गावजादों। आसाम सोरखारा अरुणोदय 3.0 बिथांखिखौ बेखेवफिनबाय। अरुणोदय मुलाम्फागिरिफोरा बेंकनिफ्राय रां दाहार लानो हासिगोन। जीबानन्द बसुमतारीनि थार बिजिरनाय दाबिनाय बिजनियाव सोमावसारदों। कामरुपआव 12.5 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 3 हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि आलादा 4 जायगायाव लामा जाब्रबथायजों 7 सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि उनाव रायजोआव लामा रैखाथिखौ लानानै जिंगा सिखांदों। खौरां मोननाय बायदिब्ला गिबि जाब्रबथायाव रङियानि मरंजानायाव एसएसबि केम्पनि मोखाङाव थानाय राजा लामायाव गंसे ट्राकआ बाइकजों सौग्रावनायनि जाहोनाव बाइक गाखोनाय 2 सुबुङा जाथायथिलियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ कमलपुरनि सौराकारा गामिनि सिराजुल हक आरो दिमु गामिनि त्रिदिप डेका होनना सिनायथिदों। बबेखानि जाब्रबथायनि उनावनो ट्राक ड्राइभारा गारिखौ लानानै खारलांदोंमोन। बेनिनो देरगावनि रंमाटियाव 37 नं राजा लामायाव गंसे स्कुटियाव सिनाय मोनै गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव बिकास बर' मुंनि लाइमोना जायगायावनो जिउ खहा जायो। जाब्रबथाय जानाय समाव बिकासआ गावनि स्कुटिजों देरगावनिफ्राय खामारगाव फारसे दावबायगासिनो दंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों आरो काछारनि लक्ष्मीपुराव सापरमयना फारसे थांनाय समाव गोख्रैथियै खारनाय बाइकजों सौग्रावनानै सासे मावदांसानि जिउ गोमानाय खौरां मोन्दों। थैनाय सुबुंखौ जुरिबस्ती गामिनि चन्द्रबली पसि होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थाना सिंनि लोक्षीबाजार खामार दैसायाव लाखिनानै दोननाय गंसे डाम्पार गारियाव उनथिंजायनिफ्राय गंसे बाइकआ सौग्रावफैनायनि जाहोनाव बाइकनि सासे लाइमोना जाथायथिलियावनो जिउ खहा जायो, लोगोसे गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ राकेश बर' आरो जोखोम जानाय सुबुंखौ बसन्त बर' होननानै सिनायथिदों। सानैबो लाइमोनफोरा सिमला कुजिदियर गामिनि थागिरिमोन। नगाव जिल्लानि जलना पुलिस थानानि सिङाव थानाय न'नै साहा बागानाव सुनिबारखालि सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। जिउ गोमानाय सुबुंखौ रुहिहाटनि तेलिया सापरि टपनि थागिरि जाकिर हुसेन होननानै सिनायथिदों। नखरनि सोद्रोमाफोरनि बायदिब्ला जाकिरा 31 जुलाइखालि गावनि न' लुनो थाखाय अन्थाइ बुथुमनो होनना सापनालासिम थांनायनि उनाव न' फारसे गिदिंबोफिनैनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोरा बिनि फारसे जिंगा सिखांदोंमोन। बेनि उनाव सन्देह गोनां थासारियाव हुसेननि गोथै सहखौ साहा बागानाव मोननाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला जाथायसालियाव सहैना नायबिजिरनायाव पुलिसआ हुसेनखौ गोबौ दिगारजों सुना बुथारनायनि सन्देह खालामदों। बे समाव थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जाबाय। लोगोसे पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय आरो बे सन्देह गोनां बुथारनायनि आन्दोआव सोर दं बेखौ मिथिनो नाजागासिनो दं। गलाघाट जिल्लानि सियामरायपुराव गुलि गावनाय जाथाय। आयेन बेरेखायै बाला जावखांनाय कुवेरिखौ दिन्थिनो आरो सोराङाव लाबोनो नाजानानै गुलि गावजादों 3 लाइमोना। गुलि नांजानाय 3 लाइमोनखौ इतियास आहमेद, बिकास उरां आरो बिष्णु साहु होननानै सिनायथिनो हानाय जादों। लाइमोनफोरखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावनायनि अजद होनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव सियामरायपुराव आयेन बेरेखायै बाला जावखांनाया सोलिगासिनो दंमोन आरो लाइमोनफोरा बेखौ दिन्थिनो नाजानानै थांदोंमोन। बे समावनो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा लाइमोनफोरखौ थांखिनानै गुलि गावो। बबेखानि जाथायनि भिडिअ फुटेज बुथुमनो थांनाय समावनो बाला माफियाफोरखौ रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफाननि मावथिफोरा लाइमोनफोरखौ गुलि गावनायनि अजद होनाय जादों। उननि समाव गुलि नांजानाय इतियास आहमेदखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। गुबुन फारसे बे अजद होनायखौ नेवसिगारदों हाग्रा बिफाना। आसामनि बेसेन गोसा आसनिफोरनि मोनसे अरुणोदय 3.0 बिथांखिखौ दिनै रायजो सोरखारा जागायफिनबाय। सानजौफु 12 रिंगासोआव गुवाहाटी कलाक्षेत्रआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अफिसियेलि बेखेवनानै होयो अरुणोदय 3.0 बिथांखि आरो रायजोनि 37.1 लाखसो मुलाम्फागिरि आइजोफोरनि बेंक एकाउन्टआव रां सोनानै हरो। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला देग्लायनि गोब्राब दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय 4 जिल्ला फारियै शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाट जिल्लानि अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनो 2,500 रां आरो गुबुन जिल्लानि मुलाम्फागिरिफोरनो 1,100 रां सोनाय जायो। मख'नो गोनांदि गोब्राब दैबानानि थासारिजों मोगा-मोगि जानांनाय जिल्लानि मुलाम्फागिरिफोरनो दैबानानि अनसुंथाइखौ लाफानानै 2,500 रां होनाय जादों। गुबुन फारसे सरासनस्रा अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनिफ्राय दैबानानि अनसुंथाइनि मुङाव 150 रां दाननानै 1,250 रांनि सोलाय 1,100 रां सोनाय जादों।
अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गाहाम खौरां। दानिफ्राय अरुणोदय मुलाम्फागिरिफोरा बेंकनिफ्राय रां दाहार लानो हागोन। दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव अरुणोदय 3.0 बेखेवनाय हाबाफारियाव बे गाहाम खौरांखौ फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बायदिब्ला अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरा दानिफ्राय रांनि गोनां जायोब्ला एबा आंखालनि समाव बेंकनिफ्राय 10,000 रांसिम लन लानो हागोन। सोरखारा होनाय अरुणोदयनि रांनिफ्राय दाहार लाग्राफोरनि बेंक एकाउन्टनिफ्राय बेंकआ रां दानगोन। अरुणोदय मुलाम्फागिरिफ्रा दानसेयाव 200 रांनि किस्ति होनानै दाहारखौ सुख'गोन। मख'नो गोनांदि अरुणोदय 3.0 नि गिबि किस्तियाव दैबानाजों खहा जानाय जिल्लाफोरनि मुलाम्फागिरिफोरनो 2,500 रां आरो गुबुन सरासनस्रा मुलाम्फागिरिफोरनो 1,100 रां होनाय जादों। दैबानानि थाखाय सरासनस्रा मुलाम्फागिरिफोरनिफ्राय 150 रां खमायनाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। बिजनी जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि, बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि लेङाइ नेहाथारि जीबानन्द बसुमतारी एबा राजु बसुमतारीखौ खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथायनि थार बिजिरनाय आरो न्यायनि दाबिजों बिजनीआव सोमावसारदों। बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव खुंनाय सोमावसारनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि, सोद्रोमाफोर, बिजनी हालामनि मेलेमजिबिफोर आरो रायजो-राजाफ्रा बाहागो लादों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव जीबानन्द बसुमतारी एबा राजुखौ खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनाय, बेनि थाखाय फास्ट ट्रेक कर्ट दानो थाखाय दाबि खालामो। बबेखानि बुथारग्रा 3 दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ आरो जीबानन्द बसुमतारीनि दुखुथिया नखरनो 1 कौटि रां खहा सुफुंनाय होनांगौ होननानैबो दाबि खालामदों सोमावसारग्राफोरा। मख'नो गोनांदि जीबानन्द बसुमतारीया बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि लेङाइ नेहाथारि आरो बिजनी जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरिमोन। थांनाय बुधबारखालि हराव स्पर्ट्स एसोसिएशननि मावख'आरि खामानिफोरखौ फोजोबनानै स्कुटिजों न'आव थांनाय समावनो दुथांफोरा जीबानन्दखौ गाग्लोबदोंमोन आरो बे जाथायाव जीबानन्दआ जाथायसालियावनो जिउ गोमायो। बे गिलु-बालु बुथारनाय जाथायनि सायाव 3 दायनिगिरि फारियै अमृत सरकार, आशीष मोदाक आरो सन्जय साहाखौ बिजनी पुलिसआ खाबाय आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। एन्टि नारकटिक्स एबा ड्राग्स बेरेखा अपारेसन खालामनानै गोबांथार बिबांनि ड्राग्स जब्द खालामनो हादों कामरुप पुलिसआ। लोगोसे 3 ड्राग्स जागायग्राखौबो हमदों। रिपर्ट बायदिब्ला मोनसे आन्दोनि सुलुंखौ बिथा खालामनानै एडिशनेल एसपि कल्याण कुमार पाठक आरो एसटिएफनि हान्जाया साहा गुवाहाटीनि आमिनगावआव सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि ड्राग्सखौ जब्द खालामनो हादों। पुलिसआ निसागोनां 50,000 याबा टेब्लेटफोरजों लोगोसे 67.5 ग्राम हिर'इन जब्द खालामनो हादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय ड्राग्सनि बेसेना खमैबो 12 कौटि 50 लाख रां जागोन होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों। AS11AA 6800 नम्बरनि गंसे टाटा नेक्सन गारिनिफ्राय जब्द खालामदों कौटि रांनि ड्राग्सफोरखौ। लोगोसे 3 ड्राग्स जगायग्राखौबो हमनो हादों आरो बिसोरखौ फारियै क ताबिज, टेक्साम वाफिनास, नंमाइटेम बिश्वजित होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि कामरुप पुलिसआ हमजानाय 3बो ड्राग्स जगायग्राखौ गावनि जिम्मायाव लानानै निजायै केस रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनो जगायो होननानै सुलुङाव मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।